दिनै अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव आंखौबो बाहागो लानो होनायलाय आङो जिल्ला एबसु आरो दखरा एबसुफोरखौ साबायखर बावदों। दिनैनि समाव हांख्रायगिरि आरो रायजो राजाफोरनि हांख्रायनायाव प्रमद बर'आ बाहागो लादों। 83 नि दावहायाव जायफोर बारसोमनो हानाय, बेमार सेमार जानानै आलाय सिलाय थैनो गोनां जानाय, आबसुनि सोमावसारनाय, बिलटिनि सोमावसारनाय, एनडिएफबिनि सोमावसारनायाव जेब्लासिम बर' हारिया थांनानै थागोन अब्लासिम नेरसोन खाम्फाया अराय सम थागोन होननानै प्रमद बर'आ गावनि आखाइजों दिनैनि समाव गावनि खुगाजों फोरमायनायजों लोगोसे दिनै खामानिखौ मावफुंदों। जोबोद गुफुर हालामनि थाखाय देरहासारनाय 83 नि दावहाखौ लानानै आबसुनि सोमावसारनाय, बिलटिनि सोमावसारनाय, एनडिएफबिनि सोमावसारनाय, गुफुर हालामनि थाखाय अराय सम देरहासारनाय दावहा। गुरु बाबा जगेश्वर ब्रह्म बिथांनि मुसुखाखौ दिनै बेखेवदों बे गहपुर आलुपारायाव। दिनैनि समाव बाख्नायथाव गुफुर हालामनि बिटिआरनि जोबथा सिमा गुफुर आलुपारा दैमालु फिल्डनि लांगोनायाव बर'नि गारबोनाय माखासे दावहानि जाय जोहोलावफ्रा आसामिस आरो बर'नि दावहायाव बारसोमनो हानाय गुफुर हालामनि जाय जोहोलावजोफ्रा आबसुनि सोमावसारनाय, बिलटिनि सोमावसारनाय, एनडिएफबिनि सोमावसारनाय, जाय जोहोलावफ्रा गुफुर हालामनि थाखाय बारसोमदों, जाय बिर जोहोलावफोरखौ दिनैनि समाव गुफुर हालामनि गेदेरमा दैदेनगिरि आरो गुफुर हालामनि रायजो राजाफोरनि हांख्रायनाय प्रमद बर'आ गावनि बेसेन गोसा समखौ जाय जोहोलावफोरखौ दिनैनि समाव सन्मान होनो थाखाय जेब्लासिम बर' हारिया थांनानै थागोन अब्लासिम गुफुर हालामनि जि गिथाव बाथाव दावहायाव दानथार जानाय, न' बां सावग्लुंनानै होजानाय गुफुर हालामनि जारिमिनखौ लानानै बर' हारिया दिल्लीयाव सावरायनो थाखाय गुफुर हालामनि दावहाखौ लानानै बर' हारिया जारिमिन सुजुनानै दोनजानाय, बे दोनजानाय समखौ लानानै जाय दैदेनगिरिफ्रा नारा नाथा गुफुर हालामनि दैदेनगिरिफ्रा नाजाबाय थादोंमोन, गुफुर हालामनि गेदेर गोलावफोरनि नाजानायाव जाफुंसारनाय होननानै बुंनांगोन। गुफुर हालामनि रायजो राजाफोरनि नाजाथाबनाय, बे नाजाथाबनायाव दिनैनि समाव गुफुर हालामनि दैमालु फिल्डनि लांगोनायाव जाय जोहोलावफ्रा गावनि आगोमा जिउखौ लानानै सुथुरजों मोगा मोगि नांसोमदोंमोन, सोरबाया बेमार सेमार जानानै मुलि सुलि मोनजाया, गावनि ट्रिटमेन्ट लानो हायियाव थैनो गोनां जादोंमोन 83 नि दावहाखौ लानानै। बे दावहायाव जायफोर थैदों बिथांमोनखौ दिनैनि समाव प्रमद बर'आ बिथांमोनहा जेब्लासिम बर' हारिया थांनानै थागोन अब्लासिम बिथांमोननि नेरसोन खाम्फाया अराय सम थागोन होननानै गावनि आखाइजों नेरसोन खाम्फाखौ फसंफैदों। आरो लोगोसे धर्मगुरु, धर्मजों बर' हारिखौ ब्रह्म धर्मनि जाय गेदेरमा जगेश्वर बाबानि दैमालु सेन्टारनि लांगोनायाव गावनि आखाइजों प्रमद बर'आ मुसुखा जगेश्वर बाबानि मुसुखाखौ बेखेवनानै गालाङो। लोगोसे दिनै मोननैसो बर' हारिनि ब्रह्म धर्म आरो बाथौ धर्मनि मोननैसो मेल मिथिङाव बाहागो लालांदों। गावनि बेसेन गोसा समखौ होसो फैनानै जि बाहागो लादों जोबोद बाख्नायथाव। दिनैनि समाव गुफुर हालामनि गेदेरमा दैदेनगिरिफोरनि हांख्रायनायाव प्रमद बर'आ जेरै बाहागो लादों आरो लोगोसे रायजो राजाफोरनि नाजाथाबनायाव दिनैनि समाव जेरै 83 नि दावहायाव जायफोर आलाय सिलाय थैनो गोनां जादों बिथांमोनखौ रायजो राजाफोरनि नांथाबनाय आरो गेदेर गोलावफोरनि नांथाबनाय हांख्रायनायाव प्रमद बर'आ गावनि गोसो गोरबोजों
गावनि बेसेन गोसा समखौ गुफुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय जि दिनैनि समाव बाहागो लाफैदों अराय सम बर' हारिनि थाखाय बाख्नायथाव। आरो लोगोसे दिनै जेरै गुफुर हालामाव मुंख्लंफोरखौ सनमान होदों बेबायदिनो अराय सम गुफुर हालामखौ सेकेन्ड क'क्राझार खालामनो हायोबा अराय सम बर' हारिनि थाखाय प्रमद बर'आ अराय सम बर' हारिनि थाखाय बाख्नायथाव। गुफुर हालामनि दावहाखौ लानानै बर' हारिनि थाखाय दिल्लीयाव दरजाया गेवजेनदों होननानै जों खोनादोंमोन। गुफुरनि दावहाखौ लानानै बर' हारिया स्टेप मोनफ्रोमबो खामानिखौ मावबोनो हादों। बिनि थाखायनो प्रमद बर'नि नाजानायाव आरो गुफुर हालामनि गेदेर गोलावफोरनि नाजानाय रायजो राजाफोरनि नाजाथाबनायाव सेकेन्ड क'क्राझार जाहाथे गुफुर हालामा जायो बेखौसो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं हांख्रायो। अराय सम दिनैनि समाव जाय हांख्रायगिरि रायजो राजाफोरनि जि हांख्रायनाय जोबोद हांख्रायगिरिफोरनि बाख्नायथाव खामानि। आरो जेरै जायफोर आबसुनि सोमावसारनायाव जायफोर मुंख्लं जानाय, बिलटिनि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय, एनडिएफबिनि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय बिथांमोनखौ अराय सम बर' हारिया जेब्लासिम थांनानै थागोन अब्लासिम बिथांमोननि नेरसोन खाम्फाया अराय सम थागोन होननानै गुफुर हालामनि आलुफारा बे दैमालु फिल्डनि लांगोनायाव नेरसोन खाम्फाखौ बेखेवफैदों। आरो बिथाङा जि हाबाफारिखौ मावनानै दिन्थिदों अराय सम बर' हारिनि थाखाय जोबोद बाख्नायथाव। अराय सम गुफुर हालामनि दावहाखौ देरहासारनाय होननानै अराय सम बर' हारिनि जारिमिनाव जाहाथे लिरनानै दोनजायो। बिनि थाखायनो दिनै जेरै नांथाबनानै दैदेनगिरिफोरनि हांख्रायनायाव जेरै प्रमद बर'आ बाहागो लाफैदों जाहाथे सेकेन्ड क'क्राझार गुफुर हालामा जायो बेखौसो आंनि गोसो गोरबोजों हांख्रायो।